Chini bubagra rongni simalong no hai no hai bolong kufungjak nuklaye tongoi malailia Maharaja Welfare Society hai no hai nokhri phaina nangkha tini kokti salo sap sutra khailai bolong hoklaikha tini hai no hai borok ni bakhakti phaidi jingtabu o mangpli rokno nai nailaya no te o mothani khoroksa adong tamasaka khanai nailaya no যতন লামসব হাইনা হাই চিনি মহারাজা বীর বিক্রম ওয়ালফেয়ার সোসাইটিनि बाखाखै हास्तानि लोगोरंनो जों तिनि हाइना हाइ सबाइखे आरो ताम हिंके जे थानाय चालो जों जे बलं फावै गलां खामानि अबतायसा बलंनिफ्राय फैजोबखा सुतो बलंनियाखौ हाइपनो जे जों कग्रिजा कुइलावनो बसर बरुमनो ताबोआवनो जोंथाय फिउक्लिया बलं फावैनो परिष्कार खायतनो नाहिनाय तो मेन कक्तंखा ताबो बुसखांगो चिनि 6 तारिखो महालया जतन साइमानो अजराव जों चिनि तिब्रासा बसुनि चन्ताय एबा खेबा पुरोहित बन तोयने जों आरो पूजा खालायनानै हिनो वानसगै दङ जोंनि ससाइटिनि बाखाखै अबन बागैने जों ताइसा किसा क्लीन खायना हिनो साफ सुथरा खालायना हिनो नहर फाइजाक तिनि अ जागाव हास्तानि लोगोरनो हायनो कबगो जोंनि ससाइटिनि बाखाखै नरगो जदियो जोंनि लगे रुइने चुबाचु खालायनानै बा जोंनि बुबाग्रा बसंनि बरनि जे सिमलांनो एगुना हिनै गाहाम खालायना हिनो वानसगै कुजुक सागाति हितलां हिनो वानसगै नरगो फाइमानो लामसगो हामबाय तै अबनि लगे लगे इनखा तब मेन कगनखा जे चिनि 2018 बीजेपी तै आईपीएफ जुगसरगा फाइमानि यागोलो चिनि बुबागारानि मंगनो साकु साकाते सेत्रांना हने बरबो चाइतलाय दङ अबन बागे हाइन हाइन बेले बेले हामबाय हास्ते हाफांनोबो अबन लगेबो तै सुदु असुबायबो उन्याखो तब मेन इनखा चिनि रय्यालिटी फैमिली बा बुबागारा सुमे सिमालं अरो जे बलंगुइ तमानि अबनो जदिबो चिनि बरम गोनां डेपुटी सीएम जिसु सारबाय मालायमानि यागोलो बसिजाक जे जतुकु पर्यन्त गभर्नमेन्टनि बा हास्तेनि बाखाखै बरम गुसु फान्थं बरम साइतगै नायने हिनै अबनो साफ सुथरा खालाय गाहाम जागाति हितलांनानै हिनै ताइ अबन लगो बुसखाङो जे दुर्गा पूजा फाइ दङ 10 दिन रमिनाय जाते अर गभर्नमेन्टनि बा हास्ते बेरेमनि बाखाखैखे लाइटिं रिना हिनै जों पेयार खायजाक बा जों लेटार सिजा जोंनि बरम गोनां सार जिष्णु देवरमानि यागो बकग्रुजा जतुकु पर्यन्त सम्भव चेष्टा खायने बा चाइतकनाय हिनै इनके अबनि यागोलो जों ताइसा चिनि हास्ते बसंगो कायसा डिपार्टमेन्ट दङ ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्ट अबंगा चिनि तिब्रासारनि डिपार्टमेन्ट बा चिनि तिब्रासा हामकारे नायकलफां अ बेदेकनि बारजा मानजांगा चिनि सार मेबर कुमार जमतिया बरम गोनां ब कग्रुजा बनो बक साका कग्रुखा जे ब अर हारुइनाय तारपरे ओ जे खुतिरंनो ताइसा कतालबाबे तिसानानै हेनाय कारण खुतिरं जत इको उंगि तंगैगा फांसन करिखा जत नरमनि खामाखा ब बसर बा सनामजा कावबो कुदुंमा बसर यागैनै फाइमान याग्रा वाति पान्दे मानो तंगैने अब ताइसा काइसानि जराव इको खाइनै सिनि सारावनो खुति सनामनान बागै ताइफोरे बुसखांगो बाउन्डारि वाल र कागै तंगै नानाखा गोसामैनै अबनो ताइसा टिक खाइनै इनके ताइफोरे अबनो दै रक्तु साइ तमाइखा अबनो लेब्रेन खाइना हारो जुना बागैनै सिनि बरंगन सार मेबर कुमार जमतिया बगसिजाक गसिना हारजाक दिनि साख्रि बुसु जर्दि फान्थं बसु बसु खाइनै चाइतगै नायनै हिनै हाइना हाय अबन बागैनो सारचौना हाइना हाय सिनि ससाइटिनि बाखाखै लामसबो बा हामबाय जानोबो बरंनो अ सामुनो यागो नामन बागै बा चिनि ससाइटिनि बाखाखै जोंनि गोसाइमा बागैनो बर गसिना हारमान बागै हामबाय हिंगे ताइसा चिनि जत त खुति रिजा ताइ मेन का चिनि महाराजा बीर बिक्रमनि मांथों बा सिमालं बिनि कुनु खुति रिजा गया चिनि त करि तब अबनो जों तब नायनै वानसगै नायगा जे कायसा खुतु रिफानो जाते चिनि त खाइतनो नान बागै अबनोबो चिनि ससाइटिनि बाखाखै जों नाजा ला पाइथाक जराव जदिबो चिनि जे बुसखां दुर्गा पूजानि जराव जे लाइटिं रिना हिनै जे जों कायसा सामुं बातां यागो नारगमानि अ नाहारमानि अ सामुं न जदि बाय मिस्टेक कुनु कारणे चिनि हास्ते हापांबा स्टेट गभर्नमेन्ट तो चारि मालिया रनान मालिया हेंगाबा चिनि ससाइटिनि बाखाखैफानो जों अबनो 10 दिननि लाइटिं रिउइनै जोंसो थाखाय तोरैना हिनै वानसगजा जे बस बुरुनो अर महालया बा दुर्गा पूजा दिन आन्द्रा गुन्द्रा दङ ताक्लायाव बाहायके आन्द्रा गुन्द्रा नुगला नरजतन फाइनै फिमानो हर साल पुरा साल हर फानो साल हायकेनो जों कुनु गैतोना बागै जों चाइतगै जतन